जोङो अरुणाचल इसां पासिघाट डिस्ट्रिक्ट बेयाव जों दुलाराय बाथौ गौथुमजों जोंहा सोमोन्दो दं। बे हिसाबै जोङो पासिघाट जिल्ला जानानै दिनैसिम जोङो बाथौ गौथुमनि जानानै जिबादि बाथौनि थान्दै हिसाबै जोङो गोसो खामानिखौ मावगासिनो आरो फोथांना दोनगासिनो। आरो नोंथांमोननि जिथु दिनैनि दिनाव नुजाफैनो हानाय मानगोनां दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि लोगोसे नेहाथारि बेखौ दिनै नुजाफैनो हानायखाय गोजोननाय थाबाय। बे नोंथांमोना जिबायदि अरुणाचल स्टेटआव थानाय पासिघाट इसां जिल्लायाव जिबायदि फैनानै नोंथांमोना माखासे बोसोन होफैनो हादों आरो फंनैसो बिबुंथि लाफैनानै माखासे बोसोनखौ होलांदों, बेनि थाखाय बहुद गोजोननाय थाबाय। जाहाथे बेबायदिनो सम सम बोसोराव खनसेबाबो फैनानै बे दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गागि आफादफोरखौ आरो लाइमोन आफादफोरनिफ्राय सम सम बेफोरबादि फैनानै बिबुंथि लानानै बोसोन होफैयो बा फोरमायलाङो। जेरैनोखि जोंनि थान्दै जि दं, थान्दैफोरखौ जाहाथे मोजां साबैनो फोरोंलाङो, देखायलाङो। जेरैनोखि बावनाय थिनाय हाबा हुखा बेफोर माखासे नेमखान्थि आसार खान्थिफोरखौ मोजां फोरमायलाङो। बिनि थाखाय नोंथांमोनखौ आसा फारिनाय थाबाय जाहाथे बेबादि फैनानै बोसोन होफैयो। दा जोंनि जिथु इसां जिल्लायाव जोंहा जोंनि जिथु बाथौ थानसालि जिहेतु जोङो गभर्नमेन्ट प्लटनिफ्राय जोङो 1.5 बिगासो हा मोनदों। बेखौ जोङो 2007आवनो जोङो जोंनि बे जिथु लकेल MLA बिथाङा 2007आव जोंनि जिल्ला बियाब जिथु दङ, जोङो बियाबखौ जोङो अलरेडि 7थासो जोङो बियाब दाना दोनदों। बे मेना जाहैबाय जोंनि प्रपार बे पासिघाट बे टाउन ओनसोलनि गेजेरावनो मोनसे मरमार सारायलि दख्रा थाबाय आरो मोनसेया अफिस लाइन हारिजान दख्रा थाबाय आरो ओमफ्राय मोनसेया टाउननि खाथियावनो बैग्रिगुरि दखरा होनना बुङो। बेनिफ्राय नैबे 2 माइल दखरा, बेनिफ्राय जों गलाय दखरा, जों बेनिफ्राय ओजोंहाय मेब दखरा, मेब होनो ओरैजाय, बेनिफ्राय रुक्सिं आसाम बर्डार बेयाव मथा मथि 6-7था दखराखौ लानानै जों मोनसे बियाबखौ लानानै जों मोनसे जिल्ला आफादखौ जोङो दाना दोनदों आरो फोथांना दोनदों।